B-Boys pas logo moनबाय आरो ना first time B-Boys तो हेलो गाइस हेलो गोवा सनि उनाव दिनै आरो फिनसे बाव बाने नोंथांमोनखौ आंनि साग्रिद ब्लग इउटुब चेनेलाव बरायहरना थाबाय आरोना स' मा होनो दिनै डिमाकुसियाव फाइनाल दङ आरोना स' बेयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय मा होनो बेयाव B-Boys ओमफ्राय हेलेना मिथिया अबस्स' बिथांमोना फैगोन नोंथांमोनखौ जेसेबां हायो आं खिथिनो नाजागोन नोंथांमोना खालि जोबजासिम नायलांबानो थाबानो जाबाय ना मा बुङो लोगोफोर फाइनालि जों दा मोनहैबाय डिमाकुसि ओरैबायदि मानसि ओरैबायदि बाइकआनो गोजा आरोना डेन्जार मानसि जादों आरोना बापरे खिनसायाबो उथिनानै नायदो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने दिनै मा होनो मणिपुर आरो कलकाता दिनै लास्ट फाइनाल आरोना लोगोफोर स' जेसां हायो एसांनो आं खिथिनो नाजागोन आरोना नोंथांमोनखौ दा जागायबायनो खोमा जोंहा मा होनो गामियावबो माने मा होनो खामानि मावदोंमोन आरोना स' दुर्गा फुजानि बेयावनो थानांगौ जाबाय ओमफ्राय बेनिखायनो जों दा बेयाव फैनायाव लेट जाबाय आरोना लोगोफोर थ' थेवबो नायगोन थांगोन आरो बापरे ओरैबायदि मानसि भगबान डेन्जार मानसि जादों आरोना ओरैबायदि मानसि ओमफ्राय मा होनो टिकेटबो दानाखै आरोना टिकेट माने टिकेट फ्रि खालामखादों आरोना कलकाता टु मा होनो मणिपुर आरोना करके गोल ऑल इज वेल अरे सब बोलो अरे सब बोलो ना सबकी बहन मेरी पत्नी अरे सब बोलो ना सब बोलेंगे ओ माय गॉड B-Boys pas लोगो मोनबाय आरोना first time B-Boys first time B-Boys oh my god साथियावनो my god B-Boys first time बढ़िया सबका साइड my god B-Boys B-Boys
दुकान पलट जाएगा अभी इधर अचानक इधर बैक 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 आप इधर का ही है हाँ मेरे को एक बैठने के लिए सीट देगा बैठने के लिए दे दो यार हाँ उधर से चलो अभी बैठना आगे ब्रो बैठ चल कुछ खिलाओगा अल्लाह का साइड जा साइड जा साइड जा गाड़ी चालकजनक गाड़ीखन साइड কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো AS01 EV 9381 बे गाड़ीखौ एसे साइड खालामना होनो थाखाय खावलायहरदों उननि गाड़ीया ओंखारलांनो नागिरदों Step referee from Madaguri, Rizum Tamolani, Step referee from Raksa, Preron Nazari, from Kopraja, Pawan Sangha Brahma, from Josegao, Risojit Koro, from Madaguri, Rizum Tamolani, from Kabiamo. Thank you. Singh, Govinda Bodo, Captain. Thank you so much to Chow. Winning goal.